हिसाबै आसायाथ' खालामदों आरो बेखिनि जि बाथ्रा जोंनि दोलोनिफ्राय मानगोनां आफादगिरि आरो बिटिआरनि चिफ बिथां दैदेनगिरि मोनहा बिजेपिनि गासैबो दैदेनगिरि मानगोनां हम मिनिस्टार आगोलनि हम मिनिस्टार अमित शाह आरो आफादगिरि जेपि नाड्डा बिथांमोनजोंबो निस्सय सावरायदों जोंनिफ्राय जाहाथे एबारनि नरेन्द्र मोदी दैदेननाय सरकाराव सासे जाहाथे बोरैबाय मोननो हायो मन्थ्रि हिसाबै मोननो हायो बे बाथ्राखौ बुंनाय जादों। नंगौ बे समाव आं दायो दङ दिल्लीनि गोदान दिल्लीनि बड'लेण्ड गेस्ट हाउसआव आरो बे बड'लेण्ड गेस्ट हाउसआव बड'लेण्ड बुब्लिनिफ्राय नुजाथिफैनायनि गुबै जाहोनानो जाबाय दिनै बयबो मिथिगौ दि एनडिएनि दिनै सरकार दानायनि दिनै खालार आरो बेयावहा जोङो गिबियावनो जोंनि 1 नं क'क्राझार लकसभा बियाबनिफ्राय देरहासार जाबोनो हानाय एनडिएनि बिजाथि जयन्त बसुमतारी बिथाङा जोंनि खाथियाव दं जों बिथांनिफ्राय मिथिनो नाजागोन बिथांमोना दिनैनि बे सरकार दानायाव मा आसा खालामो आरो मा फोरमायो दिनैनि बे सानखौ लानानै जों बिथांनिफ्राय मिथिनो नाजागोन जाय गिबियावनो जोंनि बड'लेण्डनिफ्राय फरायनाय थाबाय बे समावहा दिनै जे एनडिए गभर्नमेन्ट दानो थांगासिनो दं बेखौ लानानै मा फोरमायो आरो मा आसा खालामनाय दं। गिबियावनो नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों गासैबो क'क्राझारनि रायजो राजाफोरनिसिम आंनि गोसो गोरबोनि गोजोन हामलायनाय हरबाय बेजों लोगोसेनो बड'लेण्ड आरो आसामनि साफ्रोमबो थागिबि रायजो राजाफोरनिसिमबो खुलुमनाय आरो सिबिनायखौ हरदों। नंगौ दिनैहाय 18थि लकसभा बिनि सरकार दानायनि जे हाबाफारि मानगोनां नरेन्द्र मोदी बिथांखौ गाहाय मन्थ्रि खालामनानै जे सरकार दानायनि हाबाफारि बे दायो मोनाबिलि 6 रिंगानिफ्राय जानायनि बाथ्रा राष्ट्रपति भवनाव दा बेखिनियाव जोबोद गोजोननाय मोनदों जे नरेन्द्र मोदी बिथाङा दिनै भारतनि 3थि खेबनि थाखाय गाहाय मन्थ्रि जानो थांगासिनो दङ दा बे बेलायाव नोंथाङा सोंनाय बायदियैनो मा आसा खालामो होननाय बाथ्रा दा दिनै दोलो हिसाबै आसायाथ' खालामदों आरो बेखिनि जि बाथ्रा जोंनि दोलोनिफ्राय मानगोनां आफादगिरि आरो बिटिआरनि चिफ बिथां दैदेनगिरि मोनहा बिजेपिनि गासैबो दैदेनगिरि मानगोनां हम मिनिस्टार आगोलनि हम मिनिस्टार अमित शाह आरो आफादगिरि जेपि नाड्डा बिथांमोनजोंबो निस्सय सावरायदों जोंनिफ्राय जाहाथे एबारनि नरेन्द्र मोदी दैदेननाय सरकाराव सासे जाहाथे बोरैबाय मोननो हायो मन्थ्रि हिसाबै मोननो हायो बे बाथ्राखौ बुंनाय जादों दासिम जेबो बेबायदि रोखा खौरां मोनथ'नाय जायाखै नाथाय जोंनिफ्राय जिखिनि नांनांगौ बा प्रेसार होनांगौ बेखिनिया दंबाय थायो। थारैनो बे समाव मिथिना मोनबाय गोलाव समनिफ्रायनो 10 बोसोरनि उनाव जोंनि बर'निफ्राय सासे 1 नं क'क्राझार लकसभा बियाबाव बर' बिजाथि गसंनो हानायखौ लानानै गोबां रायजो राजाफ्रानो गोजोननायजों लोगोसे आरो बे समाव बिथाङा फोरमायदो दि दोलोनिफ्राय मन्थ्रि सासे मोननायनि आसा खालामदों होनना बुंदों दा फैबाय थानाय समाव सरकार दाखांनायनि उनाव मा जागोन बेखौ जों नोंथांमोननो फोरमायनो लागोन। मोनसे गोजोनथाव खौरां बिए सेथि सेमिस्टारनि थाखाय गसाइगावनि जारागुरि गबिन्द बसुमतारी कलेजाव मुं थिसननाय हाबाफारिया सोलिगासिनो दं। गिबि 100 फरायसाफोरनि थाखाय स्पेशेल अफार आरो गुबुन गुबुन रोखोमनि बेसेन नाङै क्लासनि सुबिदा होनानै मुं थिसननाय हाबाफारिया सोलिगासिनो दं। बे फरायसालियाव फरायसाफोरा गावनि गोसोबायदि आयदाखौ सायख'नानै लानो हागोन लोगोसे बेसिक कम्पिउटार क्लास सेल्फ डिफेन्स आरो स्पकेन इंलिश क्लास बायदि सुबिदाफोरखौ बेसेन होआलासे फरायसाफोरा सोलोंथाइखौ लानो हागोन। लोगोसे बे फरायसालिमायाव गासैबो फरायसाफोरनि थाखाय फ्रि बास सार्भिसबो होनाय जादों लोगोसे गासैबो थाखोनि बिजाबजों बुंफबनाय बिजाब बाख्रिनिबो सुबिदा दं आरो बे खेबनिफ्राय एग्जाम सेन्टार हिसाबै फरायसाफोरा गावनिनो आंगो गबिन्द बसुमतारी फरायसालिमायावनो आनजाद होनो हागोन। बिनिखायनो गासैबो जौसिन फरायसालिनिफ्राय उथ्रिसारनाय फरायसाफोरखौ गबिन्द बसुमतारी फरायसालिमायाव खम बेसेनावनो एडमिसन लानानै गोबां सुबिदाफोरनि खाबु लानो हागोन। बांसिनै मिन्थिनो थाखाय 9101784754 7002 71929 97066808878 नम्बराव नोंथांमोना खौरां लानो हागोन।